Huilano tini 1 tarik Jun o sal kotal 1 tarik ini salo tini bobagrano kolmanja karo tai tini orok jeng press meet kajinwo sini TWF ni advisory board ni chairperson sini boram ganang madam Pavitra Bhakti Jamatia tongo Cinoro tongo Cini secretary buku Budulakshmi Deforma preparatory committee ni convener buku Gita Deforma joint convener buku Ati Jamatia Bay buku Swapna Tiria tai Cini advisory committee ni buku Mamata Botongo tai jok to buku som tongbayo borok jok to na Cini TWF ni samo tangkrak jek tai ani media takuk song borok no belai o 1 tarik ni salo ambaya kalo jeng tini norok no maring mani karon hingga obose sini bubagra jeng no tipramo thani kaisa wings buri bede TWF Tripura Women's Federation hini kaisa সংগঠন খাইরিকা o সংগঠন খাইব mani bisik tampungnaय boskan 6 tarik Jun 2024 आज 6 tarik Jun no जों TWF Central Committee rok meeting khलायलायनि जों कायसा decision नाजाखा ताकलायनि foundation de जों सारा त्रिपुरा राज्योआव khलायावै प्रत्येक ब्लक याखबा डिस्ट्रिक्ट आव khलायलायलिया जों ताकलायो centrally babe khumulungo जों नय auditor नय खलनगनो जों o program no जों khलायलायसिनाय नै वानसुक लायखा आबनो न सारा त्रिपुरा राज्यनि 12टा डिस्ट्रिक्ट जिनि कसाम डिस्ट्रिक्ट दंमानि जिनि बुकुक्सो 44टा ब्लक कमिटि दंमानि कसाम जिनि बुकुक्सो नरक जतनो न आं मीडिया नि थ्रुते नरक न कबक जाओ नरक जे फाइमानसा जिनि 6 tarik Jun no 11टा नि समय जों मिटिं स्टार्ट खायनाय जिनि बाना पिसा जाकनाय आबनि सिगां न नरक फाइ सफायनायनि बागै खमुलंग नवायो नरक न कबक जाओ ताइ ताकलायो जिनि आगिने हायनो जिनि हाबोबाग्रा जोंनो संजावै रिनाय TWF नै बुं हारै रिनाय जोंनो संगठन संजावै रिनाय जिनि बोबाग्रा दंनाय जोंबाय जिनि फाउन्डेसन देवो ताइ जिनि जत बरम गना मन्त्रि कताल दंगो खरकनो MLAs दंगो जिनि ताइ EM CM MDC चेयरमैन जिनि बरम गना पार्टीनि प्रेसिडेंट त्रिपुरा मथानि जिनि मेन कखनगाय CWC CAC बरकनि जत आदन सं दंबायनाय जिनि जारा फ्रन्टाल अर्गानाइजेशन जों हाय TWF बाहायनो जिनि दंगो YTF TCF जिनि आरो दंगो TISF बरकनो जों इनभाइट खालायनाय बरकबो फाय मा फायनाय जिनि प्रग्राम बो ताइ ताकलायनि प्रग्राम जों बलायखानो जिनि जे मानसा जों नायथकलाय खालायनो बागै जों सायथकलाय दङ आबो जों सेन्ट्रेल कमिटि सिमि नायथखायनाय हिमाबाय इनिया नरक पाल जत डिस्ट्रिक्ट नि जत ब्लक नि बुकुब जों खायै जोंनो ओ प्रग्राम न मोजां दिनानि नांगौ ताइ जों आसायमानि साल बो बाहायके कन्ट्रक जिनि बुकुब जों ताम ताम खलायलांखा जिनि बुकुब जों ताम ताम खलायमान जों नुखुंगो जेमन जों सामं खायमाने हायनो जिनि राजनैतिक नि नुखुंगो बाहायनो जों बुबाग्रानो लगिरिनानि थांमानि नुखुंगो बो जों बेलायनो सक्सेस जोंनि दंगो जिनि TWF आबो ओ सक्सेस नि बुथाय जों 3 बोसोराव थाइता मानखा 3 बोसोराव जों TWF नि बुथाय थाइता मानखा बुबाग्रा जों आबोनि बागै जों बेलायखेनो प्राउड फिल खायो जों TWF ताम माले MLA खरक नै मानजा जों TWF नि होयो जों जिनि MDC प्लस EM खरक जा मानजा TWF नि होयो आबोनि बागैनो जों ताकलायनि जिनि फाउन्डेसन देवो जिनि बुकुक सं रोजाबना गोरों दं रोजाबना सैना गोरों दं कप क्लब कथमा गोरों दं ताकनानि गोरों दं
बुथाय गोरों बुमुल गोरों दङ अबाहाय गोबां मोजां टेलेन्ट बुरैतो तै वारुकनि वामु वानानि गोरोंबो दं मरकना आं गयले जों बाय गोरोंदि जों नरकनो चिकन सापानो नरकनि रोंमानि न जों ताबो फवारना बागै यापाय रिंनानि बागै जों TWF सेन्ट्रेल कमिटियाव जों रेडि दंनाय आबुनि बागै खाजानि बुकुसं आं जतनो नकबो नरक मिडियानि बिसिंतिखाय o chini press meet khaimano nukmani loge loge na 6 tarikho norok ready tongdi norok 6 tarikho chini khumulung edisini headquarter khumulungo noayo phai jotto sunbai baksa chini bisiktam kamani TWF ro belai khaino bisiktam ba success angka ngi sak no proud khayo dai buba a proud tungno khairi nai hake chini buba kha aboni bagai norok jotto bukhuk song jongbai baksa no के बोजानजानी ब्लॉगर खलाया फाउंडेशन दे के बोजानजानी डिस्ट्रिक्ट फाउंडेशन दे खलाया वो जों पालखाय ताकलायनि बिसिगो जों आगो जों खुमुलंगो न जों एडिसिनि जोंनि खुंथाय बारानि हेडक्वार्टार न जों खलायलायनाय हिने वान सप्लायके नरगो जत्तो जोंबाय बाक्सा पालखाय खलायनायनि बागै फायनानि बागै आं नक कबबो ताय कैसे कबब मुहकाय जत्तो बुखुक सं न नरक फायनानि सका जानी जानी आमचायो याकाबा जानी जानी ब्लक कमिटी एलाकारो नंगि पार्टी अफिस दङ आरो खामकानो चिनि TWF नि बाना याकाबा फ्लेग नोटिस हावै नरक चिनि प्रोग्राम बो फाइदि नानि बागै आं नंगो कबो कारण चिनि फ्लेग चिनि सिङेमो जों TWF